आं बिशेखित देवबर्मा पवित्र कोराक बाय मुदाय मंगुई श्रीमतालुगै साव आइन रुगै हाजार भारतनि संविधान पवित्र कोराक ताई मानिमुं उथांगानु आं भारतनि सार्वभौमत्व ताई अखंडता उथांगानु आं त्रिपुरा राज्यनि मन्त्री हिसाबै आंनि सामुं पवित्र कबुई ताई खासुकनि हातुंगै दंगानु ताई भारतनि संविधान रुगै किरिमुं बयमुं हामजाकमुं एबा नास्लेमुं कागजाक दंगुई जत बेरेमनि बरकबाय फैदं दंगानु आं श्री बिशेखित देवबर्मा मुदायनि मुंबाई पवित्र कोराक बाय समाय दांगो त्रिपुरा राज्यनि मन्त्री हिसाबै आंनि जे विषय विवेचनानि बागै इच्छा जागानु आबो आं सिरुकजागानु आबो मन्त्रिनि दांजानाय सामुंफोरा फुलां एबा कटन कुनु बरफ एबा बरफ साया एबा सुक्लाय हामबाय।